हे गाइस गिबियावनो आंनि जिन्तु बड'ब्ला इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैबो खनसे बरायनाय जालायबाय दिनै जों गामियाव आरो माने मानसि थैदो आरोना इनिफ्राय इयावनो खामानि मावना फैदो माने दा इयाव औवाखौ आं बाननांसिगोन आरोना माबा गैया माने बानग्रा मानसि गैला नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दङब्ला नायलांबाय थानो हागोन थेवबो बिदिब्ला भिडिअखौ सुरु खालामसै मानसिफोरखौ नायनो हागोन आरो नोंसि जादो मा नोङो जाथिनो माबायदि हिनजाव लाना फैगोन जाथिनो आङो भिखारिनि फिसाजो नंगौ आंनि फिसाजो बेखौ लाना फैगोन आं धनिपुरनि आङो फिसाजो लाबा नंगौ आंनि आइ दुखिया परियालनि आइ होनबासो आंखौ आफा होनगोन बेसां खुब नाङा आंनो धनिपुरनि बिराद रागि अहंकार खालामो आंखौ आफा होना आंनि धर्म मुलुग बेनिफ्राय आं दुखिया परियालनि फिसाजो बिहामजो लाबोगोन होनबानो आं अनगोन ना बिनि आबौ आबैखौ आं बिराद बागोन बेसां अनगोन ओमफ्राय बिहामजोखौ खानाय गोलाव नांगोन ना खानाय गुसुं नांगो बिहामजोखौ खानाय गोलाव नांगोन ना खानाय गुसुं नांगो खानाय गुसुं जायोबाबो जायो बिद्दानिबा साख्रि आल्लाबा आरो गोलावबा साख्रि आल्ला गैयाबाबो जायो এই खिथुआ लोमबोला सरासति बिद्दापतिबादि जाथों बेनो आंनि खुखि ओमफ्राय नोंनि आखायाव महात्मा गान्धीनि छबि दंना गैया दोङो दे खिन्थिना होनाय खनसे बे महात्मा गान्धीनि छबि बि न' इ सेंग्रा इया गथ' इया न' गैया फिसासो फिसिनांगो इ सेंग्रा नायनाय आखाइखौ सुवाखै बिराद बरिया नुगौमोन ना सोर बारायनि आखाइ महात्मा गान्धी देबदूत दखिबा इनिफ्राय नोंखौ इनिफ्राय सोर गारना थांनाय नोंखौ सोर गारना थांनाय इनिफ्राय रावबो गारा हा रावबो गारा नोंखौ माथो सोरबा गार फिसायानो दङ नोंखौसो माथो बिहामजोआनो दङ नङालै नों होनदो दं नोंखौ सोरबा गारना थांदों होननानै खानाय गोलावथारमोन नोंखौ मार मोजां मोनोमोन दं दे खिथानाहो खनसे खिथानाहो आरो आयंआ गिलाससे बर' दे खिथा खिथागोन ना आं खिथागोन आयं आरो नों आयंदो बिदो गिलाससे बर' दे सीता बादि जानांगौ आंबो राम आंबो कृष्ण दे बुं ओमफ्राय नोङो आयं इखौ फैगोन जोनोमाव लोगो हमगोन नामा हमगोन फैगोन जोनोमाव हमगोन आइ हलापारानि सोरो मानसि खिथानाहो बेंगि लबन बिब बेंगि इखौ नुबानो सेरेबो लोंफायो होननानै हाबसि गाम जासियो कवाटार गाम जासियो दे माबा मोनसे बुंनो आरो मायबा बुंना हो इदि नोङो दा मानसिफोर नायगोन इयाव आं खिथालिया बिनि बिमाया आंखौ गारनानै प्राण संखलिया आं खिथालिया सयमानि उनाव इखौ गोसोथोनाय मोनो आं प्रायनेसनि बिमाया गारना खादों गैला ए गुरखौ हाखै दे होमबा आयं लाजि मोनो नोंथ' बुट गान रोजाबनोबो रोंगो गान रोजाबनोथ' नों बुट रोंगो दे गान मोनसे रोजाबना ओइ सोनाबा साना हाबदो दे आयं मोनसे गान रोजाबनाय इखौ रोजाबनाय दानो फिसा गैया ओइ गोजानाव दं गोजानाव बुं रोजाबगोन बुं आयं बुं गोसा बुं दिदि लों आं थांबोला एथे खुंथायाव ओरै माबागोन एथे खुंथायाव ओरै बेसां खुक आरो सेरेब होगोन ना आदा बुं नामा नोंखौ मोखौ नागिरनो थांगोन भिडिअ बानायदोलै जोङो मानसि खावनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय दा माने मानसि खावखांबाय र' मानसि खावखांबाय दा इसोर नै मानसि खावग्रा फरायनानै मिथिबो दंबावो फाग्लासो जाखागोन जुदि नोंथांमोना भिडिअ नायनानै मा मोजां मोनोथ' मा खालामनांगौ मिथिखागो नेक्स्ट भिडिअ नै मानसि खावनायनि आथिं आरोना मानसि खावनायनि थै नै इयो बे मानसि नायनो हागोन नै इयो देथारदोंमोन फाग्लासो जाखागोन नै मानसिफोर नायनो हागोन नोंथांमोना बेसेबां मानसि जादोंमोन माने जानि आबैयानो जायो आरोना इनिफ्राय जोङो खावनो थांबाय ओमफ्राय दा फैबाय खावखांनानै
बुहुद मानसि दङ इदि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा घन्टा बुना होदो दे खनसिन भिडिअखौ नायना मोजां मोनदों भिडिअखौ नायना मोजां मोनबा घन्टा बुना होदो भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा घन्टा बुना नांगोन माखौ माखौ सेख्रुबना नांगोन आरो गाइस नोंथांमोना मा खालामबाय थादों होनबा भिडिअखौ होदो लाइक होनो बावगारना दे आरो मानसिफोर नायनो हागोन नै जि हिट जों गामिया सिनाव नों गाबदों गाबाखै मानो गाबाखै मानो गाबाखै मानसि सिनावबो गाबाखै इनो नै टेव टेव गाबनांगौमोन नों खना फैखांबाय जों दा लामायाव फैफिनबाय आरो ना जाय इसानि न'आव नोंना न'खौ नायनो हागोन इसानि न'आनो आरो ना थैनाया मानसिफोरखौ नाय नोंथांमोना ओइ लगाय मा दोङो ओइ लगाय थ' मानसि नै नायनांगोन एबा नेम निथि दोङो बुहुद नेम निथि थायो आरो ना नोंथांमोन बुहुद नेम निथि दोङो सेखाफोरखौ नायनो हागोन नो बिश्वकर्मानि माने खालामसोदों नै होनो हागोन आरो इखौ बोखा एसकेसि मानसिफोर नायनो हागोन बाय सारजोब्बाय मा मा सारखो आं निजिनो मिथिलाय लांला मा सारजोब्बाय मायबा गोथार मा गोथार जागोन बेयावलाय मानसि खावना हांना दासो हरिबल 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 जोंनिया मानसि दिनाव माने जोंनिया मारै इन्टारेस्ट जायो आरो ना नोंथांमोन फाग्लासो जाखागोन ओइ माने दाउ फिसाखौ जों हेगारबाय दै जा पाइथासिन बिहामजोनि सखननियाव गायनानै जोङो गोथारनि नामाव खानासै मारिनाय दै नै दाउखौ नायनो हागोन बोर दाउआ दाउ हाथारनाय जाबाय ओमफ्राय बे दा गोथार जाबाय दा न'आव हाबनोसै डिसिसन लानोसै हाथाय खिनो खनसे हाथायखौ दे बुंगाबाय बुंना हरदि आंनि साननाया आं मोजां मोनलांबाय जिबायदि